Hello लोगोफोर नै जोङो थांनायदो फुजायाव थांनायदो दासो मोनायाव खाथियावनो आनिलानि आं आनिलानावसो दंफायो आरो नै गुवाहाटीयाव दा थांगासै लोगोफोर मा नै लोगोफोर नैयाव खेबसे मोसा ओंखारदोंमोननो मायाव सिसि केमेरा सोरहा दं गैया दं दा नैथिंना मोनथिंबा सिसि केमेरा दङमोननो ओमफ्राय नै लामाथिंनोमोन आरो जों दा थाबायना थांदो ससेखौ लोगोफोरजों सफैबाय न'आवनो ओमफ्राय दा जों हाबहैनोसै आरो सिङाव नै जों हाबफैबाय नैथिं खुलुमगासिनो आरो दा जों फैनोसै जों खुलुमखांबाय आरो आनैदो आंदो आमाया खुलुमदिया जा थांनोसै लोगोफोर नैबेनोमोन जों दहाय हाबनाया ओमफ्राय आनै लानाव जों थांदोंमोन जों थांगासिनो नै देना हरखाबाय खोमसि जालायबाय आरो नै लोगोफोर सफैबाय जोंहा फुजायाव थांनाया फुजानिफ्राय ओमफ्राय आनै गोदो दोङो ना इसानाव बाजै मोननाव बिदि हाबबोबाय ओमफ्राय दा नै सफैबाय आनै लानाव न' सफैबाय इथिं थांबा नैथिंबा जि बार गुसु गुसु नाङो आरो दा हाबनोसै लोगोफोर आं आनै लानि न'आव दंफैयो आरो बिदिब्ला बाय बाय दोनथ'नोसै